다소 비방아व आवा खुन्दुंजों फासि नांनानै थैगोन आं सना खुलुमबाय गिबियावनो सानजारि थान्दैनि नायगिरि नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय दिनैनि मोगामोगि लानाय आयदायाव दङ बर' सावथुन मुलुगनि जाखांफु मुंदांखा फेस्ला फावखुंगुर एबा कमेडियान एक्टर जेंगाव नोंथांखौ जोंनि सानजारि थान्दैयाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय खुलुमबाय गिबियावनो नोंथाङा नोंथांनि गुबै मुं आरो नोंथांनि जायगा बबेयाव थायो दा मा खालामो बेखौ फोरमायना होग्रोनो हागोन नामा खुलुमबाय गिबियावनो सानजारि थान्दै नायगिरि बिथांमोननिसिम आरो सानजारि थान्दैखौ दैदेनलांबाय थानाय मावथि हान्जा लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो साबायखर बावहरग्रोनाय जाबाय आंनि मुङा बिष्णु बसुमतारी निकनेम दं आंहा सावथुन दिहुनजेननायनिफ्रायनो आंना बे निकनेमा जादों जेंगाव जायखौ माने जेंगाव होनबा आंखौ बांसिन मुलुगावनो मिथियो जेंगाव आरो आंनि निकनेमा ओमफ्राय आङो थायो धेमाजि डिस्ट्रिक्ट पिअ दिपा पिएस सिलाफोथार ओमफ्राय भिलेज नं 1 नाहरबारि 1 नं नाहरबारियाव आं थायो आरो गोजोननाय थाबाय फोरमायना होनायनि थाखाय दा आथिखालाव नोंथांखौ जेंगाव मुङै बयबो मिथियो नाथाय बे जेंगाव मुङा माबोरै थाखो बेखौ एसे फोरमायना होनो हागोन नामा नोंथाङा बे जेंगाव मुङा आंना 2019 निफ्रायनो थाबोदों 2019 निफ्राय माने आं जेब्लानोखि सावथुन मुलुगाव ओंखारजेनो बेनिफ्राय आंहा जेंगाव मुं होननानै गोबां मुलुगावनो सिनाय जादों आरो लोगोसेयैनो आंनि पार्सनेल इउटुबबो दङ बे समनिफ्रायनो आं पार्सनेल इउटुबखौबो आं सालायबोगासिनो दासिमहालागै दं जेंगाव अफिसियेल होनबा बिथांमोनहाबो नुनो मोनगोन बे समनिफ्रायनो माने आङो सिनायजाबोनाय आरोखि जेंगाव महरै गोजोननाय थाबाय नोंथाङा जे बर' सावथुन मुलुगाव सासे फेस्ला फावखुंगुर महरै बयजोंबो सिनाय जायो दा नोंथाङा बे सावथुन मुलुगाव माब्ला आगान होजेनामोन बा हाबा मावजेनामोन ओरैनोथ' आङो जेब्ला हाई सेकेन्डारि कलेज गादोंमोन 2019 निफ्राय आङो सावथुन मुलुगाव आगान होजेनदों 2019 निफ्राय माने स्टार्ट जादों आरोखि आंना सावथुन मुलुगाव ओंखारनाया दा नोंथांनि गिबिसिन सावथुना मा आंनि गिबिसिन सावथुनानो जाबाय साया माया सिमां बेखौ गगामुगाव बानायनाय जादोंमोन बिथां गोजोन बर' डाइरेक्टरजों बिथाङा बिजनीनि बेजोंनो फार्स्ट आङो साया माया सिमांखौ दिहुनजेनदों आरो दा नोंथाङा दासिमाव मोनबैसे सावथुनाव खामानि मावफेरखो बा एक्टिं खालामबोफेरखो आङो गासै 10टा एलबामखौ दोनथ'नानै आरो सावथुनल'आवनो आं 10टा सावथुनाव आङो एक्टिं खालामबोदों नामखौबो खोन्थानांसिगोन ना हायोबाथ' मख'जायोबाथ' मोजां मख'जायोबा मोजांमोन ना दा 10टा साया माया सिमां फोरमान आगर गैयै आर'नाइ नै दा आरो जोंहा मैया दाख्लैसो दिहुनजेननाय दाउखा बिदै आरो जोंहा मोनसे ग'प्र बानायहैदोंमोन आं फिसा रुल बेबो बारा गिदिर रुल नङामोन बिनिया आलाय आरो अरन ओमफ्राय आरो दङ मथा मथि आं बावथ'नानै दं बेखौ एसे मोजाङै गोसोखांबासो आं गोसोआव फैगौमोन आरो थारमाने बेखिनि 10टा मथा मथि बेयाव आङो सावथुनाव माने फाव खालामबोदों आरोखि गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम फोरमायना होनायनि थाखाय दा नोंथाङा बर' सावथुनाव माखासे फेशन बा एक्टिं खालामबोदों दा बेयाव नोंथाङा मोनसे एसे मिथिजानाय डायलग होनो हागोन नामा फार्स्ट 2019 आवनो बानायनाय बे सावथुना आगर गैयै आर'नाइ बेयाव मोनसे आंहा रुल दंमोन दैमुजों आंजों सानैजों संसार जालायनायनि रुल बेयावनो बुंनाय दंमोन आरोखि आं हिन्जावखौ माने आं गोजानाव खामानि मावहैयोमोन चेन्नाइनिफ्राय फैनानै आङो गामियाव माने जुमाय फाग्ला जाफैयो खामानि मावनानै फैखांनानै जुमाय फाग्ला जाफैयो बिनि गेजेरावनो सानै मानसि एरग्रा दङ आंनि हिन्जावनो गथ'बो आंहा खुदिया सासे दङ आरो बे सावथुनाव दैमुजों आंजों बोराय बुरि ओमफ्राय आं लोंनानै बे दैमुखौ बुंफैयो जेनेबा दैमु बे गथ'आ माथो आंनि महर लायाखैनो दैमु बे गथ'आ माथो आंनि मोखां लायाखैनो बै सोमदोननिसो लादोंनो माथो
होननानै आं बे दैमुखौ 10 बारसो सेन्देलजों बुयो आरो थारमाने खनथाम खनब्रैसो बुयो आरो सेन्देलजों बे मोनसे डायलग जोबोद मोजां जादों डायलगा नोंथाङा दि आथिखालाव सावथुन मुलुगाव बयजोंबो सिनायजायो दा नोंथाङा गिबियै सावथुन मुलुगाव सोरनि अननायाव सावथुन मुलुगाव खामानि मावनो खाबु मोनजेनामोन आच्छा फार्स्ट आङो बेखौनो बुंग्रोनांसिगोन आं फार्स्ट जि फिल्म गाजेनदों बिनि जाय आंखौ लांदों बिनि नामखौ मख'नांगोन सिगाङावनो जोबोद थेंक इउबो होयो आं स्पेसियेलि बिथां गोजोन बर' बिथांनि दैदेननायाव आङो फार्स्ट सावथुनखौ गाजेनदों बिनि उनाव बांसिन गोसो गोरबोनिफ्राय आंनि गोसो गोरबोजों थेंक्स माने गोजोननाय बावहरसिनो आङो जोंनि जायगानिनो ओनसोलनिनो सासे नायल' जाल' सानजारि नोगोरावनो दङ बिथाङा बिथांनि मुंखौ मैथा प्रबिन मैथा होननानै बुङो जेरावनोखि बिथाङा दासिमहालागै सावथुन मुलुगाव गोसो होथाबनानै खामानि मावगासिनो सासे बिथाङा प्रफेसारबो प्रबिन मैथा बर'आ सासे सावथुननि गेजेरजों आरो गावनि प्रफेसार मास्टार लाइननि गेजेरजोंबाबो गोसो गुदुङै बिथाङा हारिमुखौ सिबिलांगासिनो बिथाङा सासे जोंनि सानजारि नोगोरनिनो नायल' जायल' सासेल' डाइरेक्टर बिथाङा बिराद सापर्ट होदों आंखौ आरो आसा खालामो बिथाङा आरो सापर्ट होलांबाय थागोन बेखिनियानो आरोखि गोजोननाय थाबाय फोरमायनानै होनायनि थाखाय नोंथाङा दि बुंदों दा नोंहा सावथुन खालामनाया 10थासो जाबाय दा बे 10थानि अनगायैबो नोंथाङा दा नोंथांनि ओंखारनो गोनां सावथुनफोर दं नामा औ दङ दाख्लैसो जालांबाय दाउखा बिदै जेरावनोखि बुहुद सुबुङानो नुखाबाय आरो गोबां ब्लगबो हगारनाय जादों बेखौ लखिमपुराव बानायनाय जादों जोंहा मिस्टार प्रबिन मैथा बर'आनो डाइरेक्सन होदों आरो लोगोसेयैनो मिस्टार अनजालु बसुमतारी बिथाङा प्रडिउसार बिथांनि दैदेननायाव दा फैबाय थानाय आगष्टफोरावनो रिलिज जाहैनो हागौ दाउखा बिदै आरोखि बेयाव गोबां मोजां फावगिरि आर्टिस्टफोर दङ गोबां मुंदांखा फेस्ला फावगिरिफोर दङ आरो बेखौनो खावलायगोन आं रायजो राजाफोरनि सिगाङाव मोजां जागोन बिथांमोना सापर्ट होलांबाय था आरो बिथांमोना सापर्ट होलांबाय थाबासो जोंबो सावथुन मुलुगखौ जौगालांहोनो हागोन बेनिखायनो जिखिनि फैनो गोनां जोंनि दाउखा बिदै बेखौ बयखौबो अनसायगोन होननानै आं मिजिं थिबाय आरोखि दा बे सावथुनाव नोंथांनि रला मा बे सावथुनाव आंनि रला ओरैबायदि मोनसे माने मिनिथावथाव आरो ओरैबायदि बोरैबा मोनसे रोखोमनि एक्टिं खालामनो मोनदों आं बेयाव ओरैनोथ' जेनेबा आं फेस्ला कमेडियानखौनो हमनांसिगोन आङो कमेडियानिनो माने लास्टाव बिखारि जाहैनाय आंनि एक्टिङा बे दं आरो दा नोंथाङा बे सावथुन दाउखा बिदैयाव जा रल लादों बेनि एक्टिंखौ एसे बुंना होनो हागोन नामा हागोन बेयाव ओरैबायदि मोनसे रुल लानाय दं आंहा आङो सासे फुजारि आरो ओमफ्राय आनान गसाय आरो आं सासे एसे खोन्थानोसै आं डायलगखौ आनान गसाय आरो बेयाव आंहा फख्रिबो दं अमा फारामबो दं आरो आं आनान गसाय थेवबो आं बिजनेसबो मावो आरो माने ओमफ्राय बेयाव जोंहा आदा मेन्देला दङ ओमफ्राय जोंहा गोबां मुंदांखा आर्टिस्टफोर दं दैमु आबु लंकेशर आबै दांखोलोदो ओमफ्राय ओरै जोंहा जायखौ बुङो जों गय बोराय नायबा मिथिगोन बे प्रदीप ना प्रबिन बिदि नाम मोना बुंना आं बावबाय खिन्थु जों बेखौ गय बोराय होननानै मिथियो आरो बांसिनानो बेयाव आङो फैसा दाहार हरो आरोखि आदा मेन्देलानो फैसा दाहार हरनायाव आदा मेन्देलाया आंनाव बिफैयो आनान गसाय आंनो फैसा एसे दाहार हरथारदो होननानै आंनाव बियो फैसा बिफैयो ओमफ्राय आं बेनो फैसा दाहारखौ हरो आरो दा बे फैसा दाहार हरनायाव आं मोनसे डायलग बुङो बेखौ मा मुनुसमाया नोंनो मा गोनांथि जादों औ हरगोन नाथाय बे रांखौ 1 दाननि गेजेराव होफिनाब्ला नोंनि आखाया टुक्रा टुक्रा दानस' जागोन होननानै बुङो आरोखि आं बिदि आरो जोबोद मोजां जादों दा नोंथाङा बर' सावथुन मुलुगावथ' फाव खालामखायोआनोखा दा बेनि अनगायै नोंथाङा गुबुन हारिनि जेरै आसामिस मिसिं बा गुबुन हारिनि सावथुनाव खामानिफोर मावफेरबोदों नामा एक्सुवेलि दिनैसिम गैया ओरैनोथ' जोङो बिसिनि सावथुन बरनलाबायनायाव जों नायलाबायो खिन्थु रुल लानाय जायाखै आङो
गैया। दा होमबा नोंथाङा जुदि माब्लाबाफोर गुबुन हारिनि सावथुनावबो खामानि मावनो खाबु मोनोब्ला नोंथाङा मावगोन नामा? एक्चुअली जुदि निस्सय खाबु मोनोबा मावगोन। मानो होनोबा जिहेतु आंहा बे माने सावथुन मुलुगाव जेरैबायदि इन्ट्रेस्टिं मानसि माने आं गावखौनो बुंनानै लायो आरोखि आं माने इन्ट्रेस्टिं गोसो माने ओंखायनो आं निस्सय सोरबाफोर लेंहरोबा खाबुफोर होयोबा आङो खालामहैगोन आरो। औ गोजोननाय थाबाय नोंथांसिम फोरमायनानै होनायनि थाखाय। नोंथाङा सासे दा बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर हिसाबै दा बर' सावथुननि बांसिन नोंनि साबसिन फावखुंगुर फावखुंग्रि नोंहा दं नामा बर' सावथुनाव? माने नोंनि साबसिन मोजां मोननाय। आच्छा औ बेखौ आङो माने गेजेरावनो बुंनोसै एक्चुअली आंबो सासे आर्टिस्ट हिसाबै बा फाव दिन्थिगिरि हिसाबै आङो डाइरेक्टलि रावखौबो नाम थांखिनानै बुंथ'ला। मानो होनोबा गासै सावथुन आर्टिस्ट सुबुङा गासै आर्टिस्ट सुबुङानो गावबा गाव टेलेन्ट थायो, गावबा गाव गुन थायो। बिनि गेजेराव जाय सुबुङा बा जाय आर्टिस्ट फावगिरि बिथांमोना साबसिननिफ्राय हामसिन दिहुननो हायो बेखौनो साबसिन नुयो। एक्चुअली आङो बेयाव बेखौसो फोरमायनो नागिरदों जे जायनि एक्टिंआ साबसिन जादों बेयो मुलुगाव बहुद मोजां सिनायजागोन आरो एक्टिंनि गेजेरजों बेहा मोनसे गुन लाबोनाय केमता खामानिखौबो बे मावलांनो हागोन। बेनिखायनो आङो माने सोरनिबा एक्टिंआ गाज्रि सोरनिबा एक्टिंआ मोजां आं बेखौ एक्जेक्टलि बुंनो हाला, बे गावबा गावनि सायाव जासिगोन। दिनै साननो हागौ आंबो एक्टिं खालामदों, फावगिरि खालामदों बा सिनेमायाव एकदम बिराद शुटिंआव हायलालाय हुइलालाय एक्टिं खालामगासिनो। रायजोफोरा साननो हागौ बिथांनि एक्टिंआ सोरबा मोजां जादों सोरबा गाज्रि जादों होनना बुंगोन। बिनिखायनो सोर मा बुङो सोर मा बुङा आं बेखौ जेबो हमनो हाला। बेनिखायनो आंनि थाखाय एज ए हारिमुखौ सिबिग्रा हिसाबै आं बयनिबो एक्टिंखौ आं मोजां मोनो होननानै आं आसा खालामो। मानो होनबा आजिखालि आरो गोबां टेलेन्टेड फावगिरि फाव दिन्थिगिरि एक्टर एक्ट्रिस फेस्ला गोबां सुबुं ओंखारबाय। बेनिखायनो आं रावखौबो बासिला आरो बासिथावनाबो नुहुराखै आङो बेखौसो मिजिंथियो जे बयबो मोजाङै गावबा गाव आब्रुथिखौ लाखिनानै एक्टिंखौ खालामलांबाय थागोन, रायजो राजाजों अनसायलांजाबाय थागोन होननानैसो आङो मिजिंथिबाय आरो। साबायखर थाबाय फोरमायनानै होनायनि थाखाय। दा नोंथांनिफ्राय मोनसे बाथ्राखौसो मिथिनो लुगैदों, नोंथाङा जुलि जाबाय नामा? जाबाय। गोबाङानो बे कुइसनखौ सोंहरो, आंनि इउटुबनि गेजेरजोंबो सोंहरो। माने ब्लगाव होदोंबाबो खायफा माब्लाबा नायसनालासिनोबो थायो, जेंगावा जामारदोंना जामाराखै होननानैबो डाउट थायो। जाबाय, आङो जुलिखौ लाबाय आरोखि माने समनि गेजेरजों आरो मा सानो रायजो राजा बिथांमोनासो आं मिथिला, खिन्थु आं हिनजाव लाबाय आरो। साबायखर थाबाय। दा नोंथाङा बर' सावथुन मुलुगाव दा गोबां सावथुनावनो हाबा मावबोयो। दा बे बेलायाव गुबुन गुबुन सावथुनाव नोंथाङा खामानिखौ मावबोयो। दा बे बेलायाव नोंथांनि अनजालि बिसि बा नोंथांनि बिमा बा बिफाया माबा मोनसे हेंथाफोर होयोमोन नामा? जोबोद मोजां कुइसन, नांगौ बिराद मोजां कुइसनखौनो सोंबाय नोङो। दिनै आं बेखौसो बुंसिगोन, मथा मथि आंनाव हेंथा होननाया गैया न'खरनिफ्राय, खिन्थु फादारा एसे हेंथा दंमोन। मानो होनबा जे बिसोर गार्जेन हिसाबै गावनि फिसाया बबे लामाथिं थांदों, गावनि फिसाया बबेथिं आगान सुरदों बेखौ बिसोर नोजोर होखानांगौखा, बिसोरनि दायित्व'। बेनिखायनो बै आफाया बबेथिं थांदों बेखौ एसे नोजोर बोनानै आंखौ एसे बादा होयोमोन बा रायोमोन। माने नुहुरखानाय जायोथ' बिमा बिफाफ्रा, मथा मथि जि फिसाखौ माने गावनिनो फिसा आं जेब्ला आफानिनो फिसा जेब्ला, अब्ला बिमा बिफायाथ' जोंखौ गेदेर गोलाव जानानै माबा मोनसे समाजनि खामानि माव बा साख्रि ला बा माबा मोनसे संसारखौ आराम रायजो जालांनो हानाय बायदि गावनि लाइफखौ बानायग्रो होननानै बिसोर गार्जेनफोराथ' सानोना। ओंखायनो माने बेयाव बुंनाय बायदियै गावसोरो दिनैसिम एसेबां जबरदस्ति आंखौ बादाबो होफेराखै। जास्ट स्लाइड जे आंनि फिसाया एसे मोजां लामाथिं थां होननानै आंखौ एसे हेंथा होयोमोन, बाखि ओमफ्राय रावबो हेंथा होआ। साबायखर थाबाय फोरमायनानै होनायनि थाखाय। दा नोंथाङा गोबां सावथुनावनो खामानिखौ मावबोबाय। दा बेयाव नोंथांहा बे सावथुनखौ लानानै सावथुन मुलुगाव माबाफोर गिदिर थांखि दं नामा? एक्जेक्टलि आं बेखौथ' बुंनो हाला। जियानो हक आङो उन्दैनिफ्रायनो आङो कालसारखौ मोजां मोनबोनाय हिसाबै आङो टारगेटआ बेनोमोन जे आङो मारैहाय
कालसारखौ दिन्थिलांनानै बा रायजो राजाजों मारैहाय आं अनसायजागोन बा रायजो राजाफोरजों मुलुगाव आं माबोरै सिनायजागोन आंहा बेखौ मोनसे थांखि दङमोन निस्सय जोबोद मोजां सिनायजादों आरो जोबोद मोजां अनसायलांदों रायजो राजा बिथांमोना आं बेखौसो बुंनो नागिरबाय सासे सुबुङा जुदि गावनि टेलेन्टेड थानानैबो टेलेन्टेड गैयै बायदि जुदि लाखोमाना थायोबा बे सुबुंखौ रावबो सिनाया थिग बेखौ साननानै नोजोर बोनानै आंबो जिखुनु माने बे कालसाराव गोसो गुदुङै आं लागै ओंखाम बोथिसे मोनजायाबाबो आं जेबो साना आरो माने ओरैबायदि इन्टारेस्टिं आं थांनांसिगौल' बा आङो रायजो राजाफोरनि सिगाङाव आङो महरल' देखायनो हानांसिगौ आरो रायजो राजाफोरखौ आं मोनसे आंनि महरखौ नायनानैनो गोजोननाय लाथों समाव टेनसनबो जायो समाव दुखुबो जायो गोबां सुबुङानो जे आंखौ नायनानै सोरबाफोर एसेबाबो खुसि जागोन नामा आं बैखौ लुबैनानै आंहा बै मोनसे गल बै मोनसे थांखि दंमोन आरो बेखौ लाफानानैनो बेजों लोगोसे आरो पार्सनेल खामानिबो आंनाव थायो पार्सनेल खामानिबो दङ आरोखि बेजोंनो आं जालांथारगोन आं बेखौबो सानाखै थेवबो आंहा गोसो गुदुं हिसाबै समा बबेथिं थिनलाङो आं बिथिं दा बर्थमान आगान सुरगासिनो आरो बर' सावथुन मुलुगाव नोंथाङा दि गोबां खामानि मावबोबाय फेस्ला फावखुंगुर हिसाबै दा नोंथाङाथ' गोबां एक्सपिरियेन्स दं जानो हागौ दा बे बेलायाव सासे फेस्ला फावखुंगुर जानोब्ला बै सुबुंनियाव मा गुना थानांगोन नोंथाङा फोरमायनो हागोन नामा निस्सय सासे आर्टिस्ट जानो गोनांबा बा सासे फाव दिन्थिगिरि जानो गोनांबा बेयावल' नङा आर्टिस्ट हिसाबैल' नङा बा फाव दिन्थिगिरिल' नङा जिखुनु हाबायावनो जिखुनु बेलायावनो बिथाङा जुदि टेलेन्टेड आरो गावनि गुन गैयाबा जिखुनु खामानिखौ मावलांनो हाया बेनिखायनो जुदि सासे गुन गोनां सुबुं जानोबा नोंहा इडुकेसन थानांसिगोन सोलोंथाइ थानांसिगोन सोलोंथाइ थानायजों लोगोसे मा मावलांनो सानदों बेखौ मोजां आगान सुरनानै मावलांनांसिगोन आरो बे गोसो गोरबोखौ लानानै बे गोसो गुदुं जानानै जुदि गावनि टेलेन्टखौ हंगार सारनानै जुदि खामानिखौ मावलाङाबा बे निस्सय जेरावबो बियो जेबो साक्सेसबो जायाबो जानो हागौ ओंखायनो गुना जोंनाव थाथारनांगोन गावनि टेलेन्टआ थाथारनांगोन गावनि टेलेन्टआ थायाबा नों सोरबा सावथुननि गेजेरजों आं फोरमायलांनोसै सोरबा जुदि सासे डिरेक्टरा आं जेनेबा एक्टिं खालामबाय आं एक्टिं खालामनाय सोरबा डिरेक्टरनि थिननायजोंल' आं एक्टिं खालामबा जानाय नङा आंनावबो पार्सनेल गुन थानांगोन पार्सनेल रोंगौथि थानांगोन गोसो धैर्य होननाय मोनसेबो थानांगोन गोबां खामानियावनो गोबां खस्थ' मोनो खस्थ' गैया नङा बिराद खस्थ' दं सावथुन मुलुगावबो बेनिखायनो माने गावनि एक्सपिरियेन्स गावनि रोंनायखौ गाव लाखोमायालासिनो दरनजोबनानै गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै मावलाङोबा खामानिया साक्सेस जायो होननानै आं बेखौसो बुंबाय आरोखि दिनै गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम फोरमायनानै होनायनि थाखाय दा आथिखालाव समाजारि बिजोङाव माखासे माबाखौ जाफ्लेबाय थानाय नुनो मोन्दों जों जे सासे डिरेक्टरा दिहुननाय सावथुनखौ डिरेक्टरनि पारमिसन लायाबासिनो जे सिखावै इउटुब बा फेसबुक गावनि चेनेलफोराव आपल'ड होखुमायो दा बेफोरखौ नों माने बिथांमोना डिरेक्टरफोराथ' गोबां खहा जायो जानांगौ बेफोरबायदि खालामना होयोब्ला दा नोंथाङा सासे सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर हिसाबै दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो निस्सय बे जोबोद गोरोन्थि जिखिनि कुइसन सोंदों जोबोद मोजांखौनो सोंबाय मोनसे सावथुन दिहुननो गोनांबा जोंहा गोबां खरसा दं आरो बे खरसानि गेजेरजों बिथांमोना सावथुनखौ बरनखांनानै बे खरसाखौ मोनफिनाबो जानो हागौ दा बिनि गेजेरावनो जुदि जों रायजो राजाफोरनि गेजेराव सोरबा बायदिया गोबां बिदिनो अख्रा दं बुजिनानैबो बुजियै बायदि जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव दासिमहालागै सोलायाखै आरोखि बे प्रडिउसार डिरेक्टरा फैसा थाखा गारनानैसो सावथुनखौ बरनो बे सावथुनखौ फैसा गारनानै थाखा गारनानै बरनो होननानै मिथिखायो बेखौ मिथिसेयावबो बे सुबुङा ससे दानस'लाबायनानै भाइरेल खालामना होयो दा एक्चुअलि भाइरेल खालामना होनाय लोगो लोगो जोंहा प्रडिउसार बिथांखौ बुथारनाय जायो मारै बुथारनाय जायो होनोबा बिथाङा गावनो इसेबां खस्थ' खालामनानै इसेबां रां गारनानै गावनो इउटुबाव होआखै नों आंहा होमबा मानो होनांगौ एक्चुअलि बेफोरखौ होनो मोना आरो जाय होग्रा आं रायजो राजा बिथांमोननिसिम गासिखौबो आङो दायनिगिरि बुङा बिनि गेजेरावनो सोरबाफोर हंगारलाबायदोंबो जानांगौ आरो आं गोबां नुदों मैया दाख्लैसो नुफ्लेबाय थादों आं मबाइल खेंबानो नुबाय थानाय जादों बे आगर गैयै आर'नाइखौ गोबां भाइरेल खालामबाय सुबुंफ्रा खिन्थु भाइरेल खालामैनि सिगां बे सानग्रोनांगोन मा जागोन मा जाया जाय भाइरेल खालामग्रा बियो केसबो जानो हागौ बा जेलबो जानो हागौ बेयो प्रडिउसारनि सायाव दायित्व आरो जोंहा मोनसे
इन्डास्ट्रि दं जेनेबा बिसा होननाय दं बिसाया दायथ' लायोबा बे सुबुङा बुहुत मोजाङैनो लासिंसिंबो जागोन बेनिखायनो जायफोर बिथांमोना हंगारदों हंगारालासिनो गावबा गाव मबाइलखौ नायनानै नुदों सिनेमाखौ नुदों सोरनिबा आखायाव दं न' डाउट नायनानै दलद था खिन्थु हंगारग्रोनाङा हंगारग्रोनाय लोगो लोगो जोंना प्रडिउसारनि बिराद दुखु खहा जायो आरो बिराद दुखु जायो बिथांमोना मानो होनबा सान हर नांथाबनानै सावथुन मोनसे दिहुननो गोनां जायो माने बेखिनियानो आरो दा नोंथाङा बैफोरबायदि सिखावै भिडिअ फिल्मफोरखौ आपल'ड होग्रा सुबुंफोरनि सायाव नोंथाङा मा राहा लायोबा मोजां जागोन होननानै नोंथाङा सानो बे मोजां राहा लामाया बेनो आं डाइरेक्टलि बुंसै जाय बिथांमोना सफा सफा दानस'नानै हंगारदों बा फुल भिडिअखौनो हंगारदों बे बिथांमोना हयथ' प्रडिउसारनि बे सावथुन बरननायाव जिमान थाखा थांदों बिनिफ्राय बाय डाबल थाखा बे होनांगोन बेनिखायनो बै बाय डाबल थाखाखौ बे बोरै होगोन बे गावनो साननांगोन बेनिखायनो आं गावखौनो माने बुजिनानै आं बै हंगारग्राखौबो सानहरखायो जे हंगारालासिनो गावबा गाव आखलखौ आब्रुथियै मोजाङै लाखिगोन होननानै आङो मिजिंथिबाय आरो लोगोसेयैनो हंगारथारोबाबो बे बाय डाबल रांखौ बे होखानांगोन सियरखा आरो हंगारालासिनो थायोबाथ' बे मोजांनि बाथ्रा ओंखायनो बे मानसि हिसाबै मानसिसोथ' बयहाबो मेलेम दं साननो गोरों साननो हानाय गुन दं ओंखायनो बैफोरखौ साननानै गावनि गुनखौ आखलखौ लानानै हंगारालासिनो टटेलि जायफोरा हंगारनो सानदोंबाबो दिनैनिफ्राय बे भिडिअनि गेजेरजों जाय बिथांमोना नुदों हंगारालासिनो गावनि आब्रुथिखौ गावनि मोदोमावनो दोननानै गावनि आखलावनो दोननानै बे गाज्रि आखलखौ सोलोङा आरोखि आं बेखौ बुंबाय गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम फोरमायनानै होनायनि थाखाय दा बे मोनसे समाजारि बिजोंजों रिलेटेड कुइसनानो बे जाहैबाय आथिखालाव गोबां लाइमोनफोरा समाजारि बिजोंखौ माखासे नाङा फाङा बाहायनायखौ नुनो मोनो दा नोंथाङा सासे कमेडियान एक्टर जानानै बेखौ मा बुंनो सानो बिसोरनि सायाव बेथ' जोबोद गोरोन्थिखा जों मेगननि नोजोरावनो नुलांबाय थाखानाय आरो रायजो राजा बिथांमोनाबो बेखौ एक्सेप्ट खालामनो हाखानाय नङा मानो हानाय नङा बांसिनानो सोरबा हागोन बांसिनानो सोरबा हानाय नङा मानो होनबा समाजनि गेजेराव बेफोरबायदि आखल आब्रुथिखौ दिन्थिबाय थायोबा जोंनि समाजा मालाबाबो जौगानाय नङा आरो जाय बिदि आखल आब्रुथिखौ लाखियालासिनो गावनि एकदम माबा मोनसे एकदम आं मुलुगाव सिनायजागोन आं मुलुगाव सिनायजाथारनिसै होननानै जुदि गावखौनो बावसोमनानै जुदि जानला मोनला भिडिअ हंगारो बे बिराद जाम्बि आरो बिराद जाम्बा बिसोरो बिराद जाम्बि जाम्बा सुबुं डाइरेक्ट बुंखागोन आं आरो बेयाव बिमा बिफाफ्राबो नोजोर बोनांगोन आजिखालि उन्दैनिफ्रायनो मबाइल लायो उन्दैनिफ्रायनो मबाइल लायो बेयाव गार्जेनफोरनि गोरोन्थि गार्जेनफोरा जुदि मबाइलखौ होआमोनबा बे गथ'आबो उन्दैनिफ्राय मबाइल लायामोन दा उन्दैनिफ्राय मबाइलखौ दांनो मोननाय लोगो लोगो बे देरनानै आखला सोलायबाय आखला सोलायनाय लोगो लोगो दाना गावखौनो दाना ससियेल मिडियायाव बावसोमसिगोन दाना बावसोमनाय लोगो लोगो बे एकदम जानला मानला रोंसिगोन ना बेथ' बै जानला मानला रोंनानै जानला मानला हंगारसिगोन दाथ' बेखौ हंगारनाङा होननानै हयथ' गार्जेनफोराबो सानदोंमोन खोमा दा बेखौबोथ' बादा होनो हाला दा हंगारनाय लोगो लोगो ओंखायनो डाइरेक्टलि जाय हंगारग्रा सेंग्रा सिख्ला बा सोरबाफोर आखल गाज्रियैनो हंगारग्रा सुबुंफ्रा एसे बिराद जाम्बा बिराद जाम्बि माने बिराद जाम्बा जाम्बि बेखौसो बुंगोन आं सोरखौबा दाय होआखै बा आं सोरखौबा दाय होनोबो साना खिन्थु गाव गावनो बुजिनांगोन आरो बिसोर बिराद जाम्बा जाम्बि बिसोरो माने थांना थानायनिख्रुइ थैनाया साबसिन होननानैसो आं सानो आरो गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम फोरमायनानै होनायनि थाखाय दा आरो मोनसेबाव जे समाजारि बिजोङाव जों आथिखालाव गोबां नुनो मोनो जे माखासे ओंथि गोनां भिडिअफोरखौ लाइक शेयार खालामाबासिनो माखासे गाज्रि माबा भिडिअफोरखौसो शेयार खालामनाय बांसिन भिउ थांनाय नुनो मोनो दा नोंथाङा बेनि सायाव माबा बुंनो सानो नामा निस्सय बे जाखागोन मानो जागोन होनोबा एज ए मानसि हिसाबै सुबुं हिसाबै जोङो जि बुस्थुखौ शेयार खालामहरदों बा जि बुस्थुखौ जों मेगनजों नुयो बे बुस्थुखौ जों निस्सय नायखागोन दै दा बे नायखागोन होननायावनो जोंना मा जायो मानसिनि गियानथ' बे नायखागोन होननायावनो मा जायो जोंना माने मोजां बुस्थुखौ बाहायनो रोङा गाज्रि बुस्थुखौबाथाय बिराद थाब बाहायो माने ओमफ्राय दाना बिदिनो नायसिगोन बियो मोजां नुबाय आरो आजिखालिथ' सोब इन्जयखौसो लुगैखायो इन्जयखौ लुगैनायावनो नैबे बुस्थुआ दा अभार जालांदोंथ' दा इन्जयखौ लुगैयो नालाय गोबां लोगोफोरनो बे शेयार खालामहरसिगोनलाय गोबां लोगोफोरनो शेयार खालामनाय लोगो लोगोथ' बेबोथ' बेखौ नायखासिगोन मानो मोजांनिख्रुइ गाज्रिखौसो थाब फकासिं होयो माने आजिखालि आरो दै ससियेल मिडियायाव
सोरबा नों आंहा नर्मेल भिडिअ बानायदोंबाबो बे नर्मेल भिडिअखौ नाया बियो सोरबा एसे फाल्थु बानायबाय बेखौ एसे नायसिगोन सोरबा गाज्रिसिनथार बानायबाय बै गाज्रिसिनखौसो बांसिन नोजोर बोसिगोन आरो आथिखालनि सुबुंफोरा जानो हागौ जोंहा रायजो राजा बिथांमोना गोबाङानो जोंहा बुजिनाय मानसिफोर दं सुबुंफोर दं बैफोरनि गेजेराव बांसिनानो नायो बांसिनानो नाया नङा होमबा थेवबो बै गाज्रि भिडिअखौ बांसिन थाब एक्सेप्ट खालामनाया जोंनि समाजाव दाबो दं आरो ओंखायनो दहाय बुंनाय बायदियानो हंगारालासिनो गावबा गाव आब्रुथिखौ गावबा गाव आखलखौ लाखोमाना लानाया मोजां ओंखायनो माने गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम फोरमायनानै होनायनि थाखाय दा जों नोंथांनियाव गोबां सोंथि सोंबोगासिनो दा बे समाव गेजेराव जोङो नोंथांनिफ्राय मोनसे डायलग खोनासंनो लुबैदों दा नोंथाङा मोनसे डायलग होनो हागोन नामा बेयो 2019 नावनोमोन नामा बेबो माने बोरैबा मोनसे आराम जिरायनानै गोसोखाङाबाथाय बावोलायलै माने गोबां जों बेजोंनो गेलेबोनायथ' फोरमान मुभिनि बियो फोरमान सावथुननि बेयाव आंहा मोनसे डायलग दङमोन बेयो गोबां भाइरेलबो जादों गोबां रायजो राजा बिथांमोनाबो अनसायदों सिनेमाया बुहुत मोजां जादों दाबो सोरबाफोर नायाखैबा नायनो हागोन बेयाव मोगथां नार्जारी दं ओमफ्राय आब' दांखो लोदो दं आब' लंकेश्वर दं आरो जोंहा मिस्टार मैथा प्रबिन बर'बो दं आरो गोबां आर्टिस्ट दङ आरो मुंदांखा आर्टिस्टआनो दं ओमफ्राय जोंहा जुहि आब' जुहि दं जुहि एक्ट्रिस बिथाङा न' सिङाव उन्दुनानै थायो जेब्ला मोगथांजों आंजों ओमफ्राय हराव फैयो आरो ओमफ्राय जुहिखौ नायखोमा फैनायाव आं खोरखिजों हाबो खोरखिजों हाबनायाव आंनि गोदोनाया खोरखियाव नांथायो आरो बेयाव मोनसे डायलग दंमोन मोगथां ओइ नै नुबाय ओइ नैलै मोगथां नुबायलै मोगथां नुबाय होननानै माने एकदम मोगथाङा बुर होननानै आंनि आथिंखौ एकदम बोलायलायनानै माने गामसा थामसा गुहोजोबो बे आंखौ माने दै बेखिनि डायलग दंमोन आरो गोबां भाइरेल जादों बेबो जोबोद मोजां जादों नोंथाङा दा सासे बयजोंबो मिथिजानाय फेस्ला फावगिरि हिसाबै दा धेमाजि जिल्लायाव जोंनि बे धेमाजि जिल्लायाव सावथुना बेसे जौगानाय होननानै नोंथाङा सानो निस्सय आं बेखौसो बुंगोन जौगायिया बुहुत डिफारेन्स बुहुत गोजाननि बाथ्रा मानो होनोबा जों बयबो बर' हिसाबै बे सावथुनखौ जौगाहोनोबा जोंहा बयबो खौसे जानांगोन नों आं ओरैनो दिहुननानै बरननानै हंगारलाबायजानाय बे जिनिसबो नङा ओरै सर्ट भिडिअफोरनिया ब्लग भिडिअफोरनिया बे आलादा बाथ्रा खिन्थु फुल भिडिअफोर दिहुननो गोनांबा नोंहा सासे रां रुफानिबो खोथा थाबाय ओमफ्राय प्रडिउसार ओंखारबासो रां रुफा गारग्रा ओंखारबासो जोङो सावथुनखौ दिहुननो हागोन आरो लोगोसेयैनो जोंनि डिरेक्टर सासे गोनांथि जालायबाय स्क्रिप्ट राइटारनि सासे गोनांथि जालायबाय आरो लोगोसेनो मोजां आखल गुन गोनां इडुकेसन सोलोंथाइ गोनां आर्टिस्ट फावगिरिनि गोनांथि जालायबाय ओंखायनो आं सानो जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव जौगायाखै नङा बुहुत जौगादों आरो बिनिफ्राय साबसिन हामसिन आं जौगाबावजानो लुगैबावदों आरो बुहुत नांबावगौ जोंनो मानो नांबावगौ होनोबा सासे दिनै साननो थाङोबा जोङो मेगनावनो जोंनि नोजोरावनो दं खाथि खाला जोंहा नायल' जाल' सासे धेमाजि डिस्ट्रिक्टआव बेस्ट पपुलार डिरेक्टर होनोबा जोंहा मैथा प्रबिन बर'आल'सो दङ बिनि अनगायै जोंहा रावबो गैया दा मैथा प्रबिन बर'आ जुदि थैना थाङोबा सोर जोनोम जाबावगोन बैखौ साननो गोनां ओंखायनो हानायमानि आरो आं जौगाबावनांगौसो सानो दाबो जोंहा बुहुत जौगानो बाखि दं थेवबो आंनि गोसो गोरबोजों एज ए कालचार सावथुन मुलुगखौ आङो हमदांनो हाजोबनाय हिसाबै बुहुत जौगादों आरोखि साबायखर थाबाय फोरमायनायनि थाखाय दा आथिखालाव गोबां जायगाफोरावनो जोङो फिल्म हलखौ नुनो मोनो दा नाथाय जोंनि बे धेमाजि जिल्लायाव जों फिल्म हलखौ जों नुनो मोना दा बे बेलायाव नोंथाङा सासे फावगिरि हिसाबै मा बुंनो सानो बेथ' जोबोद गोनांथि जोंहा मोनसे मिनि हल सिनेमा हल थानांगौ मानो होनबा दासिम जायाखै बे दुखुनांथाव बाथ्रा जोङो सावथुनखौ बरनदोंसो हय जोंहा बिदि मोनसे प्लेटफर्म गैया प्लेटफर्म थानाय मोनबा आंबो सानो आरो साबसिननिफ्राय हामसिन जौगागौमोन खोमा दा बै प्लेटफर्मखौ बा बै सिनेमा हलखौ बोरै बानायगोन
बेखौ बानायग्रा सुबुंबो नांसिगोन बा बानायबा मा जागोन बानायाबा मा जागोन बेखौबो साननो गोनांथि ओंखायनो आं सानो थायोबा साबसिन जागोन मानो होनबा जोंनि बर' जाथि हिसाबै जोंहा प्लेटफर्म मोनसे थानांगौ जेरै जोङो स्टेशन ट्रेनाव थांलाय फैलाय थायोबा बे मोनसे प्लेटफर्म जोंहाबो मोनसे जुदि सावथुन मुलुगखौ बरननो हादोंबा जोंनोबो मोनसे प्लेटफर्म थानांगोन प्लेटफर्मनि गोनांथि ओंखायनो आं सानो प्लेटफर्म थाबा बांसिन जौगागोन होननानै आं सानो गोजोननाय थाबाय दा नोंथाङा बे बेलायाव फिल्म हलनि बेलायाव दा जोंनि BKWAC नि माखासे मावफुं सोद्रोमाफोर दं दा बिथांमोननिसिम माबा मोनसे खावलायनो सानो नामा आं जेरावनोखि जोंहा BKWAC जोंनि ओनसोलावनो दं जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्ट सिङावनो दं बेखौसो खावलायो जेरावनोखि जोंहा अफिसबो खाथि दं जोंहा गिदिर गोलाव जोंहा सारमोन दङ ओंखायनो आङो धेमाजि डिस्ट्रिक्टआवबो मोनसे बानायजानो लुबैयो बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों जुदि सम खाबु मोनोबा जों बानायथारगोन होननानै आङो आसा खालामदों बिथांमोनखौ बानायना होगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम फोरमायनानै होनायनि थाखाय दा मोनसे सोंलुबाव जे आथिखालाव गोबां सुबुंफोरानो माने फाव खालामनो गोसो दा बैफोर फाव खालामनो गोसो गुदुं सुबुंफोरनिसिम नोंथाङा मा साजेसन होनो सानो निस्सय आंनि साजेसना बेनो जागोन रायजो राजा बिथांमोननिसिम मानो होनबा बयबो सावथुन मुलुगाव आं आर्टिस्ट जानो होननानै ओंखारलांबाबो जानाय नङा नोंनाव मोनसे बेनाव मोनसे गुन थानांगोन बेनाव मोनसे दिन्थिनो हानाय मोनसे रोंगौथि गियाना थानांगोन बेनिखायनो आं सानो बयबो जानो लुगैयो थिग जानांगौबो जोंहा समाजनि गेजेरजों जोंनि कालसारखौ जों दैदेनलांनो हायोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा बेनिखायनो जानांगौबो खिन्थु बयखौ जायैनि सिगां बिथांमोना जुदि गावखौ इस्टाब्लिस खालामग्रोनानै जुदि थाङो बा बेजोंनो गोसो गुदुं जानानै बेखौनो मोजाङै जुदि समाजाव दिन्थिलांनो सानदों निस्सय गावनिया बिराद गिदिर गुन थानांगोन बिराद गिदिर सोलोंथाइ थानांगोन आरोखि ओरैनो जानला मानला थांलाबायबा नों जानाय नङा मानो होनबा ओरैनो जानला मानला थांबा नोङो साननानै नाय सासे डिरेक्टरा नोंखौ फोरोंगोन जुदि सासे डिरेक्टरा नोंनो लिरना होयोबा बेखौनो नों फरायनो रोङाबा होमबा नों बेयाव थांनानै मा लाब नों फरायनोबो रोंनांगोन सासे जाम्बायाबो नों दिन्थिनोबो हागौ सासे जाम्बायाबो दिन्थिनो हागौ खिन्थु बे जाम्बायाबो दिन्थिनो हागौ होननानै बेयाव नों जानला मानला आगान सुरलांनानै आल्थु फाल्थु खालामहैबाय थायोबा बै दहाय बुंनाय बाथ्रायानो फैगोन आरो बै दहाय बुंनाय बाथ्राफ्रानो फैजोबगोन आरो जाहैनो हानाय नङा गावनाव रोंगौथिबो थानांगोन बेयो इस्टाब्लिस जानानै माबा मोनसे मावलांनोबो हानांगोन आरो समाजखौबो बे सिबिलांनो रोंनांगोन हारिमुखौबो गोजौआव लांनो रोंनांगोन बेबायदि जानांगोन आरोखि साबायखर थाबाय नोंथांनिसिम दा नोंथांनियाव जों गोबां सोंथिफोरखौ सोंबोबाय दा जोङो जोबनाय आयदाथिं लांदिनि दा नोंथांनिफ्राय जों मोनसे डायलग जों खोनासंनो लुबैगोन बे डायलगखौ जोंनो होखागोन औ ओमफ्राय नोंथाङा बेखौ नों माबायदि बेखौ फिल्माव जुदि एक्टिं खालामोब्ला माबायदि खालामगोन नों बेखौ एसे फोरमायना हो आं दा डायलगखौ बुंना होनि देलाय माबायदि सना आं नोंखौ समफ्ल'जों मोजां मोनो नोंखौ मोनाब्ला आं थास' बिफाङाव आवा खुन्दुंजों फासि नांनानै थैगोन गोलावानो माथो नोंनि एक्टिंजों बुंदो नों फिल्मावब्ला माबायदि एक्टिं खालामगोन बेखौ नोंथाङा एसे बुंना होदो सना आं नोंखौ समफ्ल'जों मोजां मोनो नोंखौ मोनाब्ला बिफाङाव आवा खुन्दुंजों फासि नांगोन आच्छा दा जिरायनानैनो ना एक्टिं खालामबाथ' साबसिन जागौमोन खोमा थेवबो जिरायनानै बुंनोसै आं सना आं नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो नोंखौ मोनाब्ला थास' बिफाङाव आवा खुन्दुंजों फासि नांनानै थैगोन आं सना नै बिदि बुंगौमोन आरोखि आङो जोबोद मोजां जादों गोजोननाय थाबाय नोंथांजों दिनै मोगा मोगि लानाय आयदायाव गोबां बाथ्रा सावरायबोबाय आरो मिथिबोबायबो दा नोंथाङा जोंनि हांख्रायनाय बायदियै नुजाथिफैनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर आसा खालामो इसोरा नोंखौ बेबायदिनो गोजौ फारसे आरोबाव दावगाहोबावो लोगोसे सानजारि थान्दैनि नायगिरि नोंथांमोननिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय गोजोन्थों